थुब्लायाखै होमबा दे लायदो गाहायाव दंथ' थुब लाबनो होबाय थुब बावबाय थांगोन थांफा मा थांगोन लाखिग्रोयो लासै लायनो लाबो जों गामिया मबेखै थाबोखोलै दे दानथ' आइ बाजाने बेयाव थागोन ना जाजायो जेबो जाजायो माबा जासिगोन दस्राफोरसो थुलांगोन मानांगोन जेबा बैयाव गालांनांगौ दहायनो फुजानाव बिदिनो साफा खालामनायबा जिरायग्रा बिराद गोजौआव खिन्थु आं एसेबां गोजौआव सानाखैमोन आरो गाखोनो हागोन नालाय सेंग्राफोर
yang lagi nih kayak sana nih nggak yang belah Jano. माने नैबायदि गुवार दोनफैनानै जिरायफैनायब्रा दसे शुटिंफोरखौ इयावसो लाफैनांगोन लाबाथाय बिराद मोजां नुगोन खिन्थु फुजा खालामनाय औ फै ओरै सेर सेर दै गलांग्रा बानायनांगोन औ बिराद मोजां नुबाय थायोलै हरै मोनबायलै मोनबाय मेंनायाथ' थिखांनानै बादायलायनाय दङ थारमाने खारनाय नङा थाबायलांनांगौ आरो बामनानै हामारि बिसोर हाबि जानाय गोसोथोनांगौ जाहैबाय गरमलाय गोलोमबाय सासे मानसि बजाय लाबोनांगौ सार खायसे खायसे हिनजावफ्रा हानाय नङालै जोंहा हायोना हायाथाय ओंखाम जाबाथ' हानाय नङा बिसोरो
Bagus no. Dia macam ini berani.